हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। BTR नि अरुनोदय लिस्टआ फैबाय, नोंथांमोना फाइनाली रांखौ मोनसिगोन आरो बे लिस्टआ आउट जाबाय। नोंथांमोना पर्टेलाव थांनानै चेक खालामनो हासिगोन। बेनिफिसारि लिस्टआ फैबाय आरो नोंथांमोना रांखौ मोनबायबो खायसे आरो बेनो जाबाय 1000 मोनबाय। दानसेयाव नोंथांमोना 1000 मोनबाय थासिगोन, 1000 नोंथांमोना मोनबाय थासिगोन। सिगाङाव जों मोनदोंमोन 830 एबा 830, नाथाय बेखौ बारायनानै दानिया 1000 खालामबाय। जायफोर आइजोफोरा एप्लाइ खालामदोंमोन अरुनोदयआव, नोंथांमोननि लिस्टआ फैबाय BTRआव। बेनो जाबाय अदालगुरिना फैग्रोबाय। नोंथांमोना नायदो, सिगाङाव जोंना बाक्सानि फैयाखैमोन, चिराङाव फैखादोंमोन, नाथाय अदालगुरियाव फैयाखैमोन। दा फाइनालि अदालगुरियाव फैबाय। नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। माजबाद समस्ति, बेनिफ्राय खालायगावफोरा। दा बेनिफ्राय लासैनो फैगोन, माखासेया लासै लासै फैबाय थागोन। दा बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना चेनेलाव जायफोर गोदानै फैदोंमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन। दाथ' लोगोफोर गोबां स्किम फैगासिनो दङ, नोंथांमोना स्किमनि आपडेटखौ मोनबाय थागोन। दा जों माबोरै चेक खालामगोन? जोङो चेक खालामनोबा जों अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन। बेनो जाबाय अरुनोदय। दा जों थांसै, फैदो अफिसियेल वेबसाइटआव, बेनिफ्राय जोङो चेक खालामनोसै। स' फाइनालि आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। नोंथांमोना फैनोब्ला orunodoi.in होदो, अब्लानो फैगोन। आरो लोगोफोर, नोंथांमोना लिंकखौ मोनगोन भिडिअनि डिसक्रिपसनाव। बेनिफ्राय जों स्टेटासखौ नायनोसै, नंमारगोना नंमारा। नोंथांमोना लाइभ नायदो। जोङो भिउ स्टेटासआव थुना होनांगौ। बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया बाक्साखौ नायग्रोनोसै, फैदोंना फैयाखै। दा जों बाक्सायाव थुनाय लोगो लोगो ड्राफ्ट लिस्टआ बेयाव आपल'ड जायाखै आरो नोंथांमोनाबो थाबैनो जासिगोन, जेबो टेनसन लानाङा। दा बेनिफ्राय जों नायनोसै दानिया अदालगुरि। जों सिगाङाव नायोबा जों अदालगुरिखौ मोनाखैमोन। दा बेनिखायनो जों 32 नाम्बाराव अदालगुरिखौ थुना होनोसै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नायदो लोगोफोर, फाइनालि लिस्टआ आउट जाबाय। बेनिफिसारि लिस्टआ फैबाय। नायदो लोगोफोर, बेयाव गासैबो बेंक एकाउन्ट नाम्बार, बिनि माखासे समस्ति दङ, खालायगाव, नोंथांमोना नुनो मोन्दों। दा लोगोफोर, बेयाव लिस्टआ पर्टेलाव ओंखारबाय। नोंथांमोना फाइनालि रांखौ मोनसिगोन एबा हाबबाय। नोंथांमोना चेक खालामदो। दा बेनो लोगोफोर, बेयाव खालायगाव माजबाद फैग्रोजोब्बाय, नाथाय माखासेया फैयाखै। नोंथांमोना जायफोर फैयाखै, जेबो टेनसन लानाङा। दा बेनिफ्राय लिस्टआ गासै ओंखारदों। नोंथांमोना नै रेकर्डसआ दङ गासै 456 बेनिफिसारि लिस्टआ बेयाव दङ। नोंथांमोना गाव गावनि नामखौ चेक खालामदो। दा माबोरै चेक खालामगोन, बे मोनसे कुइसन। दा बेनिखायनो नोंथांमोना नैबाव नोंनि नामखौ लिरनानै नोंथांमोना नैबे सार्च अप्सनाव थुबानो बेयाव फैगोन। दा जों हमना ला नामखौथ' मिन्थिया, जों टाइटेलखौनो थुनोसै। दा आङो बर'खौ होबाय। दा बर' टाइटेल होनाय लोगो लोगो सोरना टाइटेला बर' दं बेयाव श' जागोन। दा नायदो लोगोफोर, बेयाव दङ नै ललिता बर', कालायगाव माजबाद दङ, इन्दिरा बर'। दा बेनिफ्राय कालायगाव आरो माजबादा फैग्रोजोब्बाय। लासैनो फैगोन, गासैबो फैगोन। नोंथांमोना लासैनो नोंथांमोना चेक खालामबाय थानो हागोन। बेनिफ्राय जोङो नामखौथ' डाइरेक्ट मिन्थियाना, दा बेनिखायनो हमना लादो आं बेयाव ब्रह्म टाइटेल होनोसै। ब्रह्मफोरना फैदोंना फैयाखै? दा आङो ब्रह्मखौ थुना होबाय। दा ब्रह्मखौ थुनाय लोगो लोगो बेयाव फैबाय नै लोगोफोर, चन्द्रमालि ब्रह्म माजबाद। दा बिनि एकाउन्टआव फैसाया फैबाय बा हाबसिगोन। नोंथांमोना चेक खालामदो। दा हाबदोंना हाबाखै नोंथांमोना चेक खालामनानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय, जायफ्रा फैसा मोन्दों। बेनिफ्राय जों दायो दैमारिखौ नायनोसै। दैमारि टाइटेल फैदोंना फैयाखै नोंथांमोना नायदो। थ' बेयाव जोङो दैमारि नायनोसै। दा अके, जोङो बेयाव सार्च बाराव थुना होबाय। दा फाइनालि फैबाय नै लोगोफोर, माजबादजों कालायगावजोंल' फैग्रोदों। नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा, लासैनो फैजोबगोन, लासै लासै। दा नै लोगोफोर, बेयाव फैबाय। दा अदालगुरिना फैबाय BTRआव लोगोफोर। बेनिफ्राय जों क'क्राझारखौबो नायनो हागोन। स' लोगोफोर, क'क्राझारना सिगाङाव फैखादोंमोन, माखासे समस्ति लायै समस्ति, नाथाय माखासेया फैयाखैमोन। जेबो टेनसन लानाङा, लासैनो आपल'ड जाजोबगोन पर्टेलाव। नोंथांमोना चेक खालामबाय थानो हागोन। दायो क'क्राझाराव नै बेयाव गसाइगाव समस्ति फैदों। नोंथांमोना नुनो मोन्दों गसाइगाव। बेनिफ्राय वेस्ट दङ, वेस्ट क'क्राझार। नोंथांमोना बेफोरबायदि मोनो आरोना, नोंथांमोना बेखौ चेक खालामबाय थाबानो जाबाय। दाथ' लोगोफोर, नोंथांमोना लाइभ नुबाय। बेनो जाबाय अदालगुरिना फैबाय BTRआ। दा नोंथांमोना लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। आरो लोगोफोर, राङा बेसेबां हाबमारखो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। दाथ' बारायदों होननानै आपडेट होखादोंमोन आसाम बाजेटआव, बेनो जाबाय 1000 खालामगोन होननानै। दा बेनिसिम लोगोफोर, अरुनोदयनि गोदान आपडेट बेनो। नोंथांमोननि बेनिफिसारि लिस्टआ पर्टेलाव आपल'ड जाबाय। आरो लासैनो जायफोर BCDCआ मोनाखै, नोंथांमोना थाबैनो मोनगोन। आरो जायफोर समस्तिया मोनाखै, नोंथांमोना थाबैनो मोनगोन। मानोना बबेबा खामानिया लेट जादों। थ' लोगोफोर, जेबो टेनसन लानाङा। दानिया लोगोफोर, चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट आरो भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामना होदो, जाहाथे बयबो मिथिनानै चेक खालामनानै नायनो हायो।